मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बिटिसिनि गाहायसिब हाग्रामा महिलारिया मोननै लामाखौ आसाम मालानि आन्दाराव गायसनदों। आसाम माला स्किमनि सिङाव बग्रिबारिनिफ्राय महामाया थानसालि टिपकाइजों फोनांजाबनाय लामा लावथाइ 15.910 किल'मिटार लुफुंनाय आरो टिपकाइनिफ्राय गसाइगाव फोनांजाबनाय लामाखौ 10.650 किल'मिटार लावथाइ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आसाम मालानि 3.0 नि 2025 निफ्राय 26 मायथाइनि दोंनै लामाखौ दिनै बेखेवनानै होयो। दिनैनि बे गायसननाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे 1 नं परबतजरा काउन्सिल बियाबनि बिटिसि सरकारनि नोगोर जौगाखां बिफाननि इएम मुनमुन ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गायसनजानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'खौ हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे प्रमद बर'खौ सोंखारिनानै बिथाङा बुङो दि बिथाङा जौगानायाव बिहोमा होग्रा सुबुं नङा, नाथाय रां रुफानि फालांगियावल' मुखुब दं। मानोना प्रमद बर'नि खुंथायनि समाव होनाय जौगाखां हाबाया मावफुंजोबाखैमोन दिनैसिमाव। लोगोसे प्रमद बर'आ जेराव थाखा फैसा गैया बे खामानिखौ मावा एबा आखाइ होआ होननानै बुङो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांनि गेजेरजों। फानिजानि गसाइगाव आसाम मालानि आन्दाराव दिनै गोदान लामा गायसननाय जाबाय आरो लोगोसे महामाया बग्रिबारि बेनिफ्रायबो टिपकाइसिम सफैनाय लामा आसाम मालानि बेखौबो गायसननाय जाबाय आरो फैगौ बोसोराव काजिगाव बासबारि ओरै सुपारि घाटनिफ्राय ओरै टिपकाइ बे लामाखौबो फैगौ बोसोराव सोसननाय जागोन। मथथे लामा 8थासो दङ खोब इम्परटेन्ट। बे परबतजरा साब डिभिजनाव बेखौ जों बानायजोबगोन गोख्रैनो। नैबे दा लामाया जाहैबाय प्रमद बर'आ आगोलाव होलांखानाय सेंसन जानाय लामा, खिन्थु बिथाङा बे लामाखौ गायसननानै खामानि मावनायनि आराम्भ'खौ खालामनानै गालांनांगौमोन, खालामाखिसै। दिनैसिम आं जेसेबां आसाम मालानि लामा गायसनबोदों बा बहाबा बिल्डिं गायसनबोदों बेफोर गासिबो प्रमद बर'नि दिनाव सेंसन जाखानाय, खिन्थु बिथाङा गायसनाखै। खार'ना मा बुजिनो हाया। मथथे जों बेखौनो बुंनो हायो, जेराव थाखा फैसा गैया जेराव मोनजाया बियो बे खामानिखौ आखाइ होआ। स्पस्ट' खोथा।